खुलुमबाय आं जनाली बर' गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै 2023 मायथाइनि 21 सेप्तेम्बर नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बिहार रायजोआव सानै पुलिसनि गेजेराव बुलायलायनाया दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। बे भिडिअआव नुनाय बादिब्ला पुलिसानो गावजों गाव बुलायलायोब्ला नों आं सादारन सुबुंखौ माबोरै रैखाथि होनो हागोन? बे मोनसे गेदेर सोंलु सिखांदों सुबुंफोरनियाव। मिथिना मोननाय बादिब्ला बिसोर सानै पुलिसा रांनि थाखायनो बुलायलायदों। जाहोना जाहैबाय रांनि बाहागो राननाया सानैजों गोरोबलायाखै। बेनि थाखायनो पुलिस सानैनि गेजेराव नारा नाथा बुलायनाय आरो जुजिलायनाय जाथाया सोमजिदों। जरहाट जिल्लानि मरिय'आव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। मिथिना मोननाय बादिब्ला मरिय'नि नागालेण्ड फोनांजाबनाय लामायाव गंसे ट्राक आरो टाटा सुमो गारिनि गेजेराव गिख्रंथाव मोगामोगि सौग्रावलायदों। बे जाब्रबथायाव गंनैबो गारिया 200 फुट गोथौ हाखराव गलाङो। टाटा सुमो गारियाव थानाय सा 10 दावबायारिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमानायनि सन्देह खालामनाय जादों। ओजोंहाय ट्राकनि ड्राइभार आरो सासे थाफानाय सुबुंखौ जोबोद गोब्राब हालोदाव बोखांनो हादों होनना मिथिना मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला गोबां अखा हाबाय थानायनि थाखायनो बेबादि गिख्रंथाव लामायाव गारिनि जाब्रबथाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। नगाव पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै साब्रै दायनिगिरिफोरखौ कसुवानिफ्राय हमनो हादों। बिसोर साब्रै दुथांफोरा साइबार क्रिमिनेलमोन। बिसोरनाव पुलिसफोरा फोरमायनाय बादिब्ला गं 10 मबाइल फन, 497 सिम कार्ड आरो पावार बेंकफोरबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय आब्दुल रहमान, फाइजुल हक, उमर फारुक आरो साद्दाम हुसेन। दा बिसोर साब्रै दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै आयेन बादियै साजा होनाय जासिगोन होनना मिथिना मोन्दों। गवालपारा जिल्लायाव एपिडिसिएलनि मावथिफोरखौ इनायै गाग्लोबदों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय सिमलिटलायाव एपिडिसिएलनि मावथिफोरखौ सिखावनि हानजाया गाग्लोबनानै गंनै मबाइल फन आरो 50,000सो रांखौ लाना थांदों। गाग्लोबजानाय एपिडिसिएलनि मावथिफोरनि मुङा जाबाय लुटफुट रहमान, जहिदुल इस्लाम, जाहानुर आलम आरो रुबिल हुसेन। जेब्ला बिसोरो गावसोरनि खामानिनिफ्राय अफिस फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो सिखावफोरा लामा ससेयाव बिथांमोनखौ गाग्लोबो। गाग्लोबग्रा सिखावफोरखौबो बिथांमोना सिनायो होनना फोरमायथिदों। गाग्लोबग्राफोरनि मुङा जाबाय रफिकुल खान, जयदेब दास, मृदुल मिदि आरो अमिताभ मिदि। दा बिसोर साब्रै सिखावा खारखुमाना दं। नाथाय खारखुमाना थानाय सिखावफोरखौ पुलिसा नागिरनाया सोलिगासिनो दं। गहपुर ओनसोलनि बिजय बसुमतारी मुंनि सुबुङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनियाव मैया निमाहा बिदों। मानोना बिथाङा गहपुरखौ बिटिआरआव हाबैनि थाखाय गोबां गाज्रि रावजों प्रमद बर' बिथांखौ रायदोंमोन। गहपुराव फैयोब्ला प्रमद बर'खौ गोदोना हास'गोन होनना बिथाङा बुंदोंमोन। बेफोरबादि गाज्रि बाथ्रा बुंफ्लांनायनि थाखाय बिजय बसुमतारीया प्रमद बर' आरो एबसु फरायसा आफादनियाव निमाहा बिदों। क'क्राझार डिटिअनि गोनांथार फोसावथाय। डिटिअनि बुंनाय बादिब्ला सालायजायि गोजाम गारिफोरखौ बा गारिनि आरसिफोरखौ केन्सेल खालामाखैब्ला थाबैनो नोंथांमोनखौ केन्सेल खालामना लानो थाखाय खावलायहरदों। बिथाङा मा फोरमायदों मिथिना लादो भिडिअनि गेजेरजों। साफ्रोमबो माने गारि बिगोमा सालायगिरि बिथांमोना बेखिनि खोथाखौ जाहाथे साफ्रोमबो मिथियो बेखौसो आं लुबैदों आरोखि। फार्स्ट खोथाया जाहैबाय फिटनेसनि खोथा। कमार्शियेल गारि, फिसा गारियानो जा गिदिर गारियानो जा, बे इ रिक्सायानो जा, टेम्प'आनो जा, बास गिदिरानो जा, ट्राक गिदिरानो जा, बे फिटनेसनि जिथु एसे माने लेस फिटनेस फाइन माने खम फिटनेस फाइन जिथु स्किम होदोंमोन गभर्नमेन्टआ जिथु सुबिदा होदोंमोन बेखौ जुलाइ मासनि 15 थारिखनिफ्राय होदोंमोन नङा होमबा? बियो मास मोनथाम थाखाय होदोंमोन। बियो नैबे सेप्तेम्बर मासाव जोब्बाय अफिसियेलि। खिन्थु मोनसे जोबोद गोनां फोसावनाय, बे सुबिदाखौ आसाम सरकारा आरो 1 मासनि थाखाय बारायना होबावबाय। थारमाने अक्ट'बरनि 15 थारिखसिम नैबे फिटनेसनि खम फाइन जिथु स्किम खम होनानैनो गनाय बे स्किमखौ आरो 1 मासनि थाखाय बारायबावबाय। बियो अक्ट'बरनि 15 थारिखसिम सोलिबाय थागोन। बिराद गोनां खोथा बियो। बयबो
गारि फिसाफोरानो बांसिन दं बेबायदि बयबो जाहाथे फैनानै बे सुबिदाखौ लाफैयो आङो खावलायग्रोबाय। बेनि उनाव दङ वान टाइम सेटेलमेन्ट स्किम। बेनि गेजेराव गिबियावनो जाहैबाय गोजाम गारिफोर जायफोर गोदो गोदायनिफ्राय सोलिनाय बासानो होन ट्राकानो होन जिखुनु गारियानो जा बिसोर जुदि अफिसाव गावसिनि आरसिखौ केन्सेल खालामनानै लाफैयाखैब्ला बिसोरनि नामाव बे गारिया दाबो सोलिगासिनो दं होननानैसो खिन्थु प्रमान जागासिनो दं। माने बिसोरनि नामावनो दाबो फाइना बारायगासिनोसो दं। गतिके सोरबा 2022 सननि जुलाइ मासनि 18 थारिखनि सिगां अफिसनो खिथायाजासे आरसि केन्सेल खालामाजासे सोरबा जुदि गारिखौ फाङा सौरायाव माने स्क्रेपआव फानहरबायब्ला बिथांमोनहा गावनि गारिया जेसेबां फाइन दं बिराद गोबाव थाबाथ' बिराद बुरजा फाइन जागोन ना। बे फाइननि गेजेराव मात्र 25% जमा होबानो गासिबो दाय साफा गबाय बियो। लाइसेन्सआबो केन्सेल जाबाय आरो जिबनाव बेहा खुनु प्रब्लेम फैनाय नंला। ओमफ्राय नाम्बार 2 जाहैबाय माने सोरबा जुदि बिराद गोबाव गारिनि गावनि टेक्सखौ होआखैब्ला बे मास मोनथामनि गेजेराव सोरबा जुदि होफैयोब्ला बियो मास मोनथामनि गिबि मासाव होयोब्ला जेसेबां एरिया टेक्स दं बखिया टेक्स दं बिनि 50% 50% होबानो बे गबाय। गेजेर मासाव फैयोब्ला माने उननि मासाव फैयोब्ला जेसेबां टेक्स दं बिनि 30% माने 30% बियो रेहाय मोनगोन। ओमफ्राय मास मोनथामनि लास्ट मासाव होयोब्ला बियो 10% माने 10% माफ मोनगोन। बे मोनसे आरो मोनसे जोबोद गोनां बाथ्रा जाहैबाय बेखौ सिगांनिफ्रायनो जों बुंबाय थादों आरो दाबो बुंबावगोन। बे मेनुएल डिएल आरो मेनुएल आरसि मेनुएल ड्राइभिं लाइसेन्स मेनुएल गारिनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बियो सोरनावबा जुदि दङब्ला बिसोरो नैबे मास मोनथामनि गेजेरावनो अनलाइन खालामनानै लानांगोन। आरो बियो 31 अक्ट'बरसिम टाइम दं दाबो। 31 अक्ट'बरनि सिगां 31 अक्ट'बर बा बेनि सिगां जुदि अनलाइन खालामनानै लानो हायाब्ला बेफोर मेनुएल आरसि मेनुएल डिएल गासिबो केन्सेल जाजोबगोन। बेनिखायनो आङो गासिबो लाइसेन्स बिगोमा गारिनि बिगोमा बिथांमोनखौ खावलायदों जायफोरना अनलाइन नङा बिसोरो 31 अक्ट'बरनि सिगां गावनि आरसि एबा लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लाफैथों। गोजोन्थों। दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। एसेनोसै गोजोन्थों।